Mana video boleh masuk? Kiri ke mana ni? Hello everyone, welcome back to my channel. Logoफोर आरोबाव आंनि गोदान भिडिअ बनायनानै नोंथांमोनखौ 1 सेकेन्ड लोगोफोर आंनि दिनै आंनि फिसानि जोनोमदिन बार्थडे दिनै खुंदों जोनोमगिरिनि न'आव ओमफ्राय जेखि हायो आंखौ मोजां मोनोबा नोंथाङा आंनि माखासे दिनै आंनि फिसानि जोनोमदिनाव दाख्लैनो ओमफ्राय आं बेस्थ'मोन ना बेनि थाखाय आं आबर होनाय जायाखै लोगोफोर बिदिब्ला मा बुङो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर मोजां थाया माबासै दे आंनि फिसानि दिनै गोथार जोनोम दिन शुक्रबार बाराय मोनाबिलिनि टाइम लानानै ना बाबा ना दिनै आंनि फिसाया 5 years कमप्लिट जानानै 6 yearsआव हाबबाय आंनि फिसाया ना बाबा ना आंनि फिसाया जेब्लायबो जै मै फरायबाय थानो हाथों लिरलांबाय थानो हाथों गोलाव समाव जाहाथे जेबो दाजाथों आंनि फिसाया बयनिबो थाखाय माबाबाना मोजां जालांबाय थानो हाथों जै मै गोलाव लामा सोलांनो हाथों साख्रि लानो हाथों आंनि फिसाया ना बाबा ना दे एबाराव जों आंनि फिसालाया 6 years जाबाय आरो मा होनो 2 बोसोर जाबाय जोङो बिफा गैयै बार्थडे खालामनाया दिनैहायबो आरोबाव जाबाय आरोना बिफा गैया दिनै उफाय गैया जोङो न'खरनि फेमिलि लानानै दिनै बार्थडेखौ खुंबाय आरोना फिसानिखौ बिदिब्ला दे बाबा खोमोदो बेखौसोना खोमोदो सिखाजोंसो आखाइजों birthday to you आंनि फिसानो जाबाय गासिबो आब'मोना दिदिमोननो दौदो बाबा दिदिमोननो गासिबो दौदो दोहोननोबो दौदो सिना दोहोननोबो दौदो दे सिना दे खावलायाव एसे फुननांगौ दोहोना दादानियाव फुननांगौ सिना लोखि आंनि जिउ सिना आंनि लोखि दादा नुलाय दे दादा नु दे सिना दे आगैनोबो दौदो नोंहाबो दौदो आगैनो दे आगैनो दे जोंहा दिनै फाइनालि दिनै केकआ हाखांबाय अब्ला जोङो जेखिनि दङ जों गासैबो गथ'फोरनो रानलायनानै जालांनोसै आरोना अब्ला नोंथांमोनाबो एसेयावनोसै आंनि फिसानि जोनोमदिननि केक हानाय आरोना